खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन ब्र'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बड'लेण्डनि दाबि आरो ट्राइबेल बिलखौ नोजोर होनानै रौतायाव फिन सुबुं गौमा थांनाय 4 फेब्रुआरि खालाराव दरं कलेज तेजपुराव गाबगोनां हाबाफारि कालचारेल रेली खुंनाय जायो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय LOKD कलेजाव 7 आरो 8 फेब्रुआरियाव खुंजानाय साहित्य अकादेमि आरो बर' थुनलाइ आफादनि 3थि बर' लिरगिरिफोरनि फोरबोनि गिबि साननि हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थांबाय थांनाय 6 फेब्रुआरि खालाराव क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव खुंगा 37थि इसान मोसाहारि गोसोखां सान फालिनाय जायो थांनाय 4 फेब्रुआरि खालाराव निकासि दखरा एबसुनि ST होनो नागिरनायनि हेंथायै बनजार हानजा सुरनाय थांनाय बुधबार 6 फेब्रुआरियाव चिरां जिल्लानि काजलगावआव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल हानजानि फर्स्ट ट्राइ एनुअल कन्फारेन्सआ जोबोद मोजाङै जोबनानै थाङो थांनाय 29 जानुवारि खालाराव धमधमा सथाइबारि गामियावबो बाथौ फुजा फोरबो फालिथाय खुंनाय जायो बर'नि आंगो बाथौ फुजा फालिथाया देग्लाय खुंगा 24थियाव आगान होबाय बरसिराल भदार गामिनि बाथौ फुजा फालिथाया नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बड'लेण्डनि दाबि आरो ट्राइबेल बिलखौ नोजोर होनानै रौतायाव फिन सुबुं गौमा थांनाय 7 फेब्रुआरि खालारखालि आसाम हादोरसाखौ बुखावनानै आलादा रायजो बड'लेण्ड दाफुंनायनि दाबि आरो मोनद' गोजौ थाखोनि गोबां सुबुं सानखो थानाय सुबुंफोरनो शेड्यूल ट्राइब एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ सोदांनानै ट्राइबेल ST बिमुं गनायथि होनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै एबसु NDA BP आरो PGSCBM सोमावसारारि आफादफोरनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतायाव गेदेरथार सुबुं गौमा लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लायो बे हाबाफारियाव गोबां दैदेनगिरिफोर बाहागो लानायजों लोगोसे रोजा रोजा रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथांमोना खौसेयै जोंनो नांगौ बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया डिवाइड आसाम 50-50 राजनाथ सिंह हुसियार नरेन्द्र मोदी हुसियार बायदि बायदि स्ल'गान होनायखौ नुनो मोननाय जायो मख'नो गोनांदि थांनाय 9 जानुवारि अक्ट'खालि पार्लियामेन्टनि राज्य सभायाव शेड्यूल ट्राइब बिल 2019 खौ लाबोनाय लोगो लोगो आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिया हेंथा होनानै सोमावसारबोगासिनो दं बेबायदिनो बुधबाराव 7 फेब्रुआरि 2019 खालाराव गुवाहाटी नोगोरमानि सनापुराव CC2 बानजायनायाव मोन 14 गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरखौ लाफानानै खौसेयै सुबुं गौमा लादोंमोन आरो ट्राइबेल बिलखौ हेंथा खालामदोंमोन भारत सरकारनि खुंथायाव थानाय NDA सरकारा शेड्यूल ट्राइब एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ सोदांनानै आसामनि मोनद' गोजौ थाखोनि हारिसाफोरखौ ट्राइबेल ST खालामनो नागिरगासिनो दं बे मोनद' गुबुन गुबुन हारिफोरा जाबाय फारियै टाइ आहम मरान मटक चुटिया कच राजबंशी आरो आदिबासी बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि रिंसार मुसाहारि बिथाङा थांनाय 4 फेब्रुआरि खालाराव दरं कलेज तेजपुराव गाबगोनां हाबाफारि कालचारेल रेली खुंनाय जायो बे मेहेरगोनां हाबाफारियाव बर' फरायसाफोरा कलेज कालचारेल रेलीयाव बाहागो लानानै हाबाफारिखौ ओंथि गोनांसिन खालामो बे हानजा सुरनायाव बर'नि गाननाय जोमनाय मोसानाय आबाद मावनाय हिन्जाव गोदान बरायनाय बायदिसिना नेमखान्थिनि हारिमुआरि हानजाया तेजपुर टाउननि सुबुंफोरनि गोसोखौ बोगथाबनो हादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दरं कलेजनि फरायसा भुमसोरां नार्जारि बिथाङा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय LOKD कलेजाव 7 आरो 8 फेब्रुआरि खुंजानाय साहित्य अकादेमि आरो बर' थुनलाइ आफादनि 3थि बर' लिरगिरिफोरनि फोरबोनि गिबि साननि हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थांबाय गिबि थुनलाइयारि हाबाफारि बायदि बर' खन्थाइगिरिफोरनि जथुमा जानानै थाङो बे हाबाफारिखौ सामलायो मोदाय गाहाय डक्टर देबकान्त रामसियारि बिथाङा बे हाबाफारियाव खन्थाइ फरायगिरि महरै हांख्रायजानाय लिरगिरिफोरा फारियै बिनोद बसुमतारी सनितपुर सत्यनाथ ब्रह्म सनितपुर दिपमुनि बर' बाक्सा आरो सपना बाग्लारि उदालगुरि बिथांमोना बाहागो लायो नैथि थुनलाइयारि हाबाफारि बायदि लाइमोन लिरगिरि जथुमाया मोजाङै मोजां जानानै थाङो
बे हाबाफारिखौ सामलायो बर'नि मुंदांखा गागि खन्थाइगिरि अन्जु नार्जारी बिथाङा। बे हाबाफारियाव सुंद' सल' फरायो लाइमोन साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि पूर्ण ब्रह्म बिथाङा आरो खन्थाइ फरायफारियै गौतम दैमारी सनितपुर, जुनुरानी बड'सा बरपेटा, सानसुमा बर' दुवारकुसि बिथांमोना। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सानसुमा बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। थांनाय 6 फेब्रुवारि खालाराव क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव खंगा 37थि ईसान मोसाहारी गोसोखां सान फालिनाय जायो। फालिथायनि हाबाफारि बायदियै थांनाय 7 फेब्रुवारि खालाराव क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुं डॉ बनबिना ब्रह्म बिथाङा फिरफिला बिरहोयो। रुंसारि ईसान मोसाहारी बिथांनि सावमुआव बिबार बावजेनो लेङाइ गोरायुं राजश्री नाथ बिथाङा। मुंख्लं खाम्बायाव बिबार बावजेनो सुसानाथ नार्जारी बिथाङा। मख'जाथावदि बे फालिथायनि गेजेरजोंनो अनजिमा लाइसिखौबो बेखेवनाय जायो। बेनि अनगायैबो खुंनाय जायो जायगायावनो खन्थाइ आरो सुंद' सल' लिरनाय, खन्थाइ आवरायनाय, सोंगाब बादायनाय, हानजा सावरायनाय आयदा। मोनद' हारिखौ एसटिआव सोसनोब्ला थाखानाय एसटिआ माबायदि खहा जागोन? बे हाबाफारियावनो फरायसाफोरा मोसानाय दिन्थिफुंनानै हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय सुबुंसा बसुमतारी बिथाङा। थांनाय 4 फेब्रुवारि खालाराव निकासि दखरा एबसुनि एसटि होनो नागिरनायनि हेंथायै बनजार हानजा सुरनाय जायो। थांनाय 4 फेब्रुवारि खालाराव मोनानि 6 रिंगायाव मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायनि हेंथायै बनजार हानजा सुरनाय हाबाफारिया गोग्गोमै जानानै थाङो। बे हाबाफारियाव गोबां बर' रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ गोहोम गोनां खालामनो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। खौरांगिरिनि सोंलु सोंनायाव निकासि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मुस्रि राजेन देउरिया बेबायदि बुंथियो। एसटी কৰাৰ কাৰণে যেটো বিল উত্থাপন কৰিছে সেইটো বিল বাতিলৰ কাৰণে আমি এই জৰ সমদল কৰিছো। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों निकासिनिफ्राय सूर्य ब्रह्म बिथाङा। थांनाय बुधबार 6 फेब्रुवारियाव चिरां जिल्लानि काजलगावआव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल राजखान्थि हानजानि फार्स्ट ट्राइएनियेल कनफारेन्सआ जोबोद मोजाङै जोबनानै थाङो। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालनि बिपिएफ राजखान्थि हानजानि 192 सा दैदेनगिरिफोरा बिपिएफ राजखान्थि हानजाखौ गारनानै गोदानै इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जयेन जाफैयो आरो लोगोसे गुबुन गुबुन गोदान दैदेनगिरिफोरखौ लानानै गासै 670 सा जयेन जाफैयो। बे हाबाफारियाव आथिखालनि इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां बारग' रायजो सभानि एमपि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा नुजाथि फैनानै जोबोद बेसेन गोसा बिबुंथि लाखियो आरो आथिखालनि राजखान्थि हालोदनि सायाव गुवारै फोरमायथि होलाङो। फैगौ 2020 मायथाइयाव बिटिसिखौ इउपिपिएल सोरखारा देरहासार जानानै सोरखार सालायगोन होननानै फोरमायो। बिथाङा फोरमायबावोदि रायजो राजाफोरा सोलायनाय लुबैदों आरो लकसभा बियाबावबो मंगलदै लकसभा आरो क'क्राझार लकसभायाव गेलेगोन होननानै बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंलाङो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारी। थांनाय 29 जानुवारि खालाराव धमधमा सथाइबारि गामियावबो बाथौ फुजा फोरबो फालिथायखौ खुंनाय जायो। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा सथाइबारि गामियाव खुंजानाय बाथौ फोरबो फालिथाया मागोनि गोथार नैथि मंगलबारजों लोब्बा गोनां। भारत नाङैनो मंगलिया हारिनि बर'फोरा जेरावबो फालिनाय बायदि धमधमा सथाइबारियावबो फालिनाय देग्लायनि फोरबोआ जोबोद मेहेर गोनां। बाथौ थानाय, बाथौ आरज गाबनाय बायदि हाबाफारि जोबनायनि उनाव मोनाबिलियाव माइनाव थिसननाय हाबाफारिया जानानै थाङो। सथाइबारिनि गासै आइजो आरो सिख्लाफोरा खाम सिफुं दामनायनि देंखोनि सेर सेर मोसानानै माइनाव बुरैखौ बेबायदिहाय थिसननाय जायो। फालिथायनि बे सुजुगावनो सथाइबारि गामिनि मेलेमजिबि नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रुपज्योति कसारी बिथांजों दान्दिसे मोगा-मोगियाव बिथाङा बेबायदिहाय फोरमायो। बड'लेण्ड खौरांखौ गिबियावनो आङो साबायखर होबाय। दिनै सथाइबारि गामियाव जोङो दिनै फैयै 26थि जा बाथौ धोरोमखौ सिबिबोबाय आरो देग्लायबो जोङो सिबिदों गाजा गोमजायै। आरो गुबुन फारसे दा जिथु बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमा गोसारनो हमबाय। जोंनि सथाइबारिल' नङा, आं बर' साहित्य सभानि नलबारि जिल्लानि आफादगिरि हिसाबै नुनो मोनबाय जोंनियाव दासान्दि 12 गामियाव बाथौ धोरोमखौ फालिदों।
आरो गुबुन फारसे बे बाथौ धोरोम फालिनायाव सरकाराबो जोंखौ बन्धनि बाथ्राखौ माबादों घोषणा खालामदों। बर'फोरा गुबुन धोरोमाव बास्लायनायनि सोमोन्दै बिथां कसारिनि बिबुंथिया एरैबायदि जोंनि बर' हारिनि अनगायै गुबुन हारिनि धोरोमखौ लानायनि जेबो ओंथि गैया। मानो होनब्ला जोंनि बाथौ धोरोमा जाबाय बुंनो थांबा बेखौ दिहुनगिरि रावबो गैया। जेरै हिन्दु धोरोमाबो दिहुनगिरि गैया, जोंनि बाथौ धोरोमाबो दिहुनगिरि गैया। ओरैबायदि एसे मोनसे गोजाम धोरोम सनातन धर्म, सनातन माने गोजाम, इमान गोजाम धोरोमखौ जोङो बे फालिबोबाय थादों। बे बेलायाव शंकरी धर्म, अनुकुल धर्म बेफोरखौ लानायनि जेबो ओंथि गैया। रिंगानि बाबेनायजों हाबाफारिनि बयनिख्रुइबो मेहेरगोनां आयदानि हारिमु मोनाबिलिया माबोरै जागोन बेनि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिया बेबायदि मिथिनो नाजायो। रादाबगिरि सनान्त बर'नि फोरमायथिजों ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बर'नि आंगो धोरोम बाथौ फुजा फालिथाया देग्लाय खुंगा 24थिआव आगान होबाय। बरसिराल भदार गामिनि बाथौ फुजा फालिथाया बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जोंनि सानथौ सानस्रि आरो जोंनि मोनदांथि आरो बै इसोरखौ जों मोननो हायो। बेखायनो जों जेब्लाबो इसोरखौ सिबिनानै आरो इसोरनि खाथियाव खर' गंग्लायनानैसो जोंनि साननाय मावनाय दांनाय गोरा गोरोन्थिफोरखौ सुद्रायनायानो जाबाय धोरोम। थांनाय 29 जानुवारि खालाराव सानसेनि रंगिना संगिना गाबगोनां मेहेरगोनां हाबाफारि मागो दाननि गोथार नैथि मंगलबारनि सानाव आफा बोराइ बाथौनि सेराव गावबा गावनि सिबिनायखौ जासिनो खुंनाय जादों। बरसिराल भदार गामिनि बाथौ फुजाखौ बाथौ सिबिसालिनि खाथियावनो जोख्लोब सायनासालिनि सिगांथि आलासि जिरायनाय जौसां बेलासिनि 4 रिंगायाव जागायो गेवलां बेल। बाहागो लाफैयो गाहाय आलासि बेखेवगिरि दिपज्योति कसारिनि बिबुंथि। सिबिनायनि बेलायाव जों गिदिर गिदिर मेला होनानै जों जुदि बेहाय जुवा होयोबा, जों जुदि बेहाय जौनि आड्डाखौ लागायनानै होयोबा मा जागोन? जोंनि समाजाव बिथिं खारगोन। हनुमान फुजायावहाय बेहाय जुवा होबाय, जुवा होनानै लास्ट खालि दोखो बुदलायनाय जाबाय, सोरनि खर'आ गावलांबाय सोरनाबा। रुपहिनिफ्राय खेराइ मोसाखावरिनि मोसानाया गेवलां मेलखौ मेहेरगोनां खालामो। राङापालिनिफ्राय खौरांगिरि सनान्त बर'। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।